Luna semua ke? Bukan ke biang. Mak, bin tua lu nak mak kamu sungguh. Ini dah mana punya jana kaya nama? Berhaya muzang bu. Cara raput bunga. Muzang mulai semua bang, muzang dah habis nan lah berguna. Dah mana tu sih ya kalau dah. Kamani lu cuma tanya. Muzang mulai ni kita belak berat. मजा लेको बिसोरो दायो जों सानैजों हाबा जाबाय बेबायदि सिगांनि बायदि उदां मोनजाबाय थागोन नामा नों बिमा बिफानि न'आव बिदि जानानै दा बेयाव बिहामजो जानानै बिदि मोनजाफैबावबाय मा मोनसे बेलाय मा मोनसे नांलाय मोनखायो बिसोरो सानफ्रामबो दावराव उन्दै बैसोफोरावनो हाबा लालाबायनानै न'खराव सान्थियानो गैया नायनोसो हाथारला बे सुनि हिनजावखौ जिराय जाबाय थागोन मावा दाङा बिमाफोरनि मावनाय दांनायखौ जाबाय थानोसै मानो थाफैलायदों आंलाय नोंखौलाय उन्दै बैसोआवनो हाबा जायो न'खराव सान्थियानो गैया नों बारा टेनसन जानाङा आयो बारा टेनसन जानाङा नोङो बेफोरबायदि हिनजावफ्रा आंजों मेरला दाबो खारफायो थाब-थाबनो थाला बे न'आव थाला आं आइ आफानि न'आव खानानै थाहैफिननोसै हामा फिसाफोर हामा आंखौबाथ' थांनोनो बिहामजो जानो होननानै फैखानायालाय जेबो गरजाया आंहा दंखायो दाबो साथाम खारफायो आंजों थां नोङो बिमानाव जाहै बिसिबां लायो नाय बिसाफोर नोंसोरो बुजिया हजिया उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय दायो नोंसोरो गोरोबलायनानै जानो हायाखै सिन्था खालामनो मा दरखार बे आंनि जिबन बिदि नङा बिसाफोर हाबा जाखानायालाय हामानोथो असान्थिनो सामफ्रामबो दावराव बे खारलांदों मा जादों मेरला हिनजावफोर दङ नोंसोरो उन्दै बैसोआव हाबा जाबायब्लाबो दिनै नोंसोरो न'खर दाबाय बेनिखायनो नोंसोरो गोरोबलायनानै न'खरखौ नोंसोरो मोजाङैनो दालांनो नाजानांसिगोन बिसाफोर देरफुनायसो आंबो बेफोरखौ सिन्था खालामा नोंसोर मोनजाबानोथ' जाबाय दा आं जाहोगोन नोंसोरखौ मानिथ' अभाब आं दङ फिसाला दं नोंहा बिदि नङा बिसा नोङो बुजिनांगोन जोङो नोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय नाथाय नोंसोरो बुजिस'वासै आरो दिनै बिमा बिफानि बोसोनखौ बारनानै नोंसोरो उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय आरो हाबा जादोंब्लाबो नोंसोरो मोजाङैनो गोरोबलायनानै हाबा संसारखौ जालांनांगौमोन नाथाय नोंसोरो नोंसिनि नांलाय खमलायनायखौ जोङो दिनै नुगासिनो जोंनि न'खरा सान्थि जायाखै फिसा बुजायलायबाय थादो नोंस्रा जाबायलै आं खोनासंनो हाला बारा